गाइस दिनै संगिताफोरा आं थांनो नागिरदों दिनैसो फार्स्ट टाइम आरोना होमबा नोंथांमोनखौ मोननैबा देखायसिगोन भिडिअखौ नायलांदों। गाइस मोनफैबाय संगिता मानि न'आव नैया जों खानैनिया थांलाय फैलायानो आरोना ओमफ्राय ओंखाम संना दोनदोंमोन दहायनिफ्रायनो बिस्रा लिंहरगासिनो नैया जोंखौ नेना मोनैनि नैया बिस्रा उखैना थानो हायासै ओंखाम जालायलायबाय आगोल जेबो नङा दे ना इमान फन खालामदां दहायनिफ्राय 4ता जालायबाय मिथिगौ ना आलासि फैदोंमोन आङो गारना फैनो हाया जादों इथिंबो फैनो हाया इथिंबो फैनो हाया ओमफ्राय ओंखाम जाग्रोबाय आं फै जेबो नङा दे फै खोनाखै आयो फनखौ लागायनायाव फै फैबाय बिसोरो ओंखामखौ माबोरै जादों आलासिलायनो जा जेबो नङा दे जोंबो बिदिनो जाखायो ना बयबो बिदि जाखायो गामिफोरावलाय माथो नै ओंखाम जानोसै दा मोननै मोनथाम अमा बेदर एवनाय केमेराखौ बेक खालामलांगोन पानिलावजों अमा ओमफ्राय नैया दालि बाथोन नायो ना एवनाय ओमफ्राय अमा बेदर भाजि नै मेदामा लोगोफोर बिसोरो फैगोन फैया 4ता बाजियाव ओंखाम फैदो ओमफ्राय उनाव आङो नै न'आव फाजा एवना दोनदों थांनो सोनांसिगोन दखौ माले मानो नों बुंनो हाया नामा ना बाथोन दालि बाथोन नायो दे ज'मा मानो जानोसै दे 저도 가요. 왜? 제가 미장파요. 쓰라. मोजां 뭐야? 낙성요. 오케이. 낙을 막 하는 것도 손가락 따면 무슨 막 너다 내가 그 무슨 막 내 말로 내지 그 무슨 잘 이거라. 나는 나 다가가 신발을 못 막았더니 왜 있어? 그러니까 시험은 가면 좀 뛰어로 아무도 다 대먹으러 막 쓰네. 뭐야 막 한데 어떻게 가요? aku kan sebelumnya pernah beli orang bisa namanya ya contoh kali sana benar nah lu sebut bawa 3 gram nggak mana kalau berada oंखाम जायाखैमोन आङो बाथोनखौ सिगां जाग्रोबायना बिदि जादों जानोसै संगिता मोनाव ओंखाम दिनै जानो नामा लोगोफोरनो जाहोना हरनो दाउना हटेलाव जानाय बेसां मोनदो नङा हटेलाव जेरैहाय जोबसुनायाव मोनो जायोबा जाला माला मोनजायो लकेल जुसनलाय लकेल मोजां नङा लकेल आरो इयो मोजां अमा बेदरा दानो मानो दासो जाबाय दानो जाबाय आङो सिथ्रिया थांफेरबायना आं खायसे आं एम्फौ बारा मोनाखै फैदों मोनायावसो दाबायदिबा थांगोन आङो दिनैसो पानिलाव अमा बेदर संनादों जाजा सङो आङो जाफेरनो मोनैयाथ' मोजां ना सोर जाफेरदो पानिलाव अमा बेदर आंसो सङो लोगोफोर सोर जाफेरदो पानिलाव अमा बेदर आंसो जाहोयो मिथिगोना आंनि ओंखाम ओंख्रिया नखथासो मोजांखौ संनो रोंखाया आङो जानला मानलाखौ सङो आङो मालायनि बेलाखौनो संनो निजे संबाय जाबाय मालायनि गोथाव मोनजायो आंल' दे बारा खानांगौ जाबाय दिनैया ओंखामानो ज' जालायजोबसै बायनाया ओंखामानो ज' जालायसो बायनाया दानो जालायदो
Kelas nào để thôi đi ra không có giảm cái này cái dưng mà lên mà nó có không một nữa đâu Kamu kau sudah lihat semua nak. Nak đây rồi. Cái này cái này cái lồng ini phải răng treo nó về xong về đến cái tên này đây là em còn đâu à? kia xài cái mình mới đang xong đấy mà là sáng ini sebenarnya xong cái này làm pan lòng không tan được không được đâu nanti dari kita semua kan data gratis di undang kalau mundial awal oke kalau itu kan kita ini untuk ngomong lah kamera sana itu aja nih bangun dari sampai udah hari tadi pas bukan enggak sih Nah, itu keluar pakai bayang nyala itu ke ini kan itu mana bayang kita dulu lagi di sini ada benar panah ini kan sini kan orang yang berbiasa banget kita sampai jauh bilangnya itu lagi di sini panah ini masih kan ini dah sama lagi kan aja kan ini oh sama sama terus di sini warnanya seperti itu tahun pula lagi salah kan bisa jadi tentu apa nama jangan katakan kan ini itu mana kenal ayo mau kita sini sini kita dulu Cramเลยเนี่ยคือทานที่ก็ดีค่ะbara gede sih sana enggak enggak bara gede lah mana ada lah impun dulu Udah जा गोथावखा खान्थाला एकदमबारे गोदैनो मार गोनां गोथांसो गोथाव ना बा Guys, दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन गासैखौबो बाय बाय